खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन चिरां जिल्लानि माखासे जायगाफ्राव दिनै फुंनि समाव मोब्लिब बन्द थागोन गासै 3 घन्टा बन्द लाखिनाय जागोन फुंनि 5 रिंगा 30 मिनिटनिफ्राय लानानै फुंनि 8 रिंगा 30 मिनिटसिम गासै 3 घन्टा बन्द थागोन चापागुरि बेंटल गेट आरो धालिगाव बेफोर जायगाफोराव फुंनि समाव मोब्लिब बन्द थागोन एपिडिसिएल बङाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजन मावख'निफ्राय बेखौ फोसावदों 33 केबि अइल फिडारनि कन्डाक्टरखौ सोलायगोन बेनिखायनो फुंनि समाव 3 घन्टा मोब्लिबखौ बन्द खालामनाय जागोन मोनद' हारिनो एसटि होनाय होयो बेखौ दिनै आसाम एसेम्ब्लिआव थांखि लानाय जागोन आसाम एसेम्ब्लिआव दिनै बे आयदाखौ दैखांगोन आरो आसाम एसेम्ब्लिआव बिलखौ पास खालामनानै भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनो दैथायहरगोन आसाम एसेम्ब्लिआव जाहाथे मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय बिल दैखांनायखौ बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गनायथि होयो बेनि थाखायबो खावलायो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि मोनद' हारि आहम मरान मटाक चुटिया कच राजबंशी आरो आदिबासीफोरनो एसटि होनांगौनि थाखाय मोनद' हारिनिफ्राय प्रप'जेल होदोंमोन बे प्रप'जेल होनायनि सायावनो बिथा खालामनानै आसाम केबिनेटआव ग्रुप अफ मिनिस्टारनिफ्राय रिपर्ट होदोंमोन जेराव डक्टर रनज पेगुजों लोगोसे पीयूष हाजरिका आरो केशव महन्त बिथांमोनहा ग्रुपनि मेम्बार बिथांमोनहा मोनद' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय आसाम केबिनेटआव रिपर्ट होनायखौ आसाम केबिनेटआव गनायथि होदोंमोन मोनद' हारिनो एसटि होनायखौ आसा खालामो आरो जोंनि थांखिया थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जायालासे बा खालामालासे मोनद' हारिनि जि मिजिं बेखौ आबुं खालामनाय होननानैबो बुंथियो आसाम सरकारनिफ्राय मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय ग्रीन सिगनेल होनायनि उनावनो रायजोनि थाखानाय एसटिफोरनि गेजेराव अर जोंब्लावदों सानफ्रोमबो थाद'नाय गैयालासे आसामनि दाब जायगायाव गोख्रों धरना होदों बीजेपी मुर्दाबाद आसाम सरकार हुसियार आसाम सरकार गो बेक हेमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद बायदि स्लगानजों गोमसारहोदों रायजोआव मोनद' हारिनो एसटि होनायखौ बन्द खालामनांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामदों फरायसाफोरा जों थाखानाय ट्राइबेलफोरा 45 लाख आरो मोनद' हारि जाय एसटि दाबि खालामदों बिसोरनि सुबुं अनजिमाया 1,80,000 लाख बिसोरनोबो एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफोरनि जि मोनथाय हा-हुनि मोनथाय साख्रिनि मोनथाय राजखान्थिनि मोनथाय सोलोंथाइ बायदिनि जि मोनथाय बेयो गैया जालांगोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा दिनै एसटिफोरनि थाखानाय खथा थानायनि थाखायसो गुवाहाटी इउनिभार्सिटि आरो गुबुन सोलोंथाइ फसंथानफोर बा साख्रि बाख्रिफोराव मुं थिसननो थाखाय खाबु मोननो हादों नाथाय जौगानाय आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिनोबो एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफोरा बेफोर खाबुखौ जेबो मोननाय नङा होननानैबो बुंथियो थाखानाय एसटिनि जेबो खहा खालामालासे मोनद' हारिनो एसटि होनायनि खोथा माखासेया बुंदों एसटि भि होनो नागिरदों जाय संबिधानावनो गैया आरो बेयो संबिजिरनि हेंथा होननानैबो बुंथियो आसाम एसेम्ब्लिआव ट्राइबेलनि गोबां दैदेनगिरिफोर एमएलए मन्त्रि बुंथिगिरि आरो ट्राइबेलनि एमपिफोरबो दङ नाथाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय बे आयदानि सायाव बिथांमोना दिनैसिम फंसेबो खोथा बुङाखै होननानैबो फोरमायथियो फरायसाफोरा जायनाखि आसाम एसेम्ब्लिआव मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय थांगासिनो दङ बेनि हेंथा जाहाथे जोंनि एमपि एमएलए मन्त्रि आरो बुंथिगिरि बिथांमोनहा जाहाथे राव होयो बा हेंथा खालामो बेनि थाखाय खावलायो फरायसाफोरा सिखाव होननानै बुङोब्ला गुबैयै जोङो हौवा मानसिफोरखौ सानो नङासै नाथाय बे खेबाव सासे सिख्लायानो सिखाव खावनायनि दायाव हमजादों बे खेबाव हौवा नङा हिन्जावसायानो क'क्राझार सहरजों नांथाबनानै थानाय गोजोनपुरि गामियाव सिखाव खावनानै हमजादों साननि समावनो सिखाव खावदोंमोन हिन्जावसाया रां खावफुबाय थानाय समावनो न'खरनि सोद्रोमाफोरजों हमजादों बेनि उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों जाथायनि बागै मिथिहोनाय बायदिब्ला गोजोनपुरि गामिनि मोनसे न'खराव रावबो गैयैखौ खाबु लानानै बेलासिनि 3 रिंगासो समाव क'क्राझार सालाकाथिनि बारहगरा गामिनि 14निफ्राय 15 बोसोर बैसोसोनि सासे सिख्लाया सिरियै न'आव हाबनानै सिखाव खावनो नाजादोंमोन रां खावफुबाय थानाय समावनो सिखावखौ हमनो हादों बेनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों मिथिनाय बायदिबा बे सिखावा सिगांनि समावबो क'क्राझार सोहोराव माखासे जायगाफोराव सिखाव खावबोदोंमोन
BTC सोरखारनि EM डिपुटि चिफ आरो चिफनि बिफानफोरखौ गोदानै फोसावफिनदों बा एसे एनै सोलाय-सोल' खालामदों। BTC सोरखारनिफ्राय बेनि सायाव नटिफिकेशन फोसावदों। नटिफिकेशन फोसावनानै मिथिहोनाय बायदिब्ला BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनो PWD, पंचायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट, फाइनान्स, TA, WPT&BC, IBA, GAD, MCLAD, सयल कनजारभेशन आरो माखासेखौ होनाय जादों। BTCनि डिपुटि चिफ रिहन दैमारि बिथांनो एग्रिकालचारनि बिबानखौ होनाय जादों। EM मृत्युंजय नार्जारि बिथांनो ट्रेन्सपर्ट बिबानखौ होनाय जादों। मुनमोन ब्रह्म बिथांनो आर्बान डेभेलपमेन्ट, इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स बिबानखौ होनाय जादों। रबिराम नार्जारि बिथांनो इडुकेसन, देरहासात बसुमतारी बिथांनो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार, प्रकाश बसुमतारी बिथांनो ससियेल वेलफेयार, पानिराम ब्रह्म बिथांनो फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ, धीराज बरगयारी बिथांनो एक्साइज टुरिज्म बे बिफानखौ होनाय जादों। बेगम अख्तरा आहमेदनो PHE हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बे बिफानखौ होनाय जादों। आगस्टुस टिग्गा बिथांनो एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि डायरी डेभेलपमेन्ट बेखौ होनाय जादों। गणेश कचारिनो इरिगेसन लाइब्रेरि सार्भिस बे बिफानखौ होनाय जादों। लोमस्राव दैमारि बिथांनो लेन्ड रेभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट, स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार बिबानखौ होनाय जादों। प्रेस मुसाहारि बिथांनो वाटार रिसोर्स मार्केट एन्ड फेयार, कालचारेल एफेयार्स, सिनेमा एन्ड थियेटारनि बिफानखौ होनाय जादों। फारसेथिं दैबाना हा गिसिगानाय आरो बेराफारसेथिं गिख्रंथाव बांग्रिं। दैबाना आरो हा गिसिगानायजों गासै 774 सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 79आ दासिमबो गोमानानै दङ। इन्ड'नेसियानि सुमात्रा आइलेन्डआव जादों गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिगानाय लोगोसेनो गिख्रंथाव बांग्रिं। दैबाना आरो हा गिसिगानायजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 774 जाबाय आरो दासिम 79आ गोमानानै दङ होननानै सोरखारनि अथ'रिटिनिफ्राय मिथिहोदों। दैबाना जानायजों लामा सामा बायनाय आरो हा गिसिगानायजों लामा बन्द जानायनि थाखाय रैखा खालामहैनायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो गिख्रंथाव साइक्ल'न फैबावनो हागौ होननानै बोथोर बिगियाननिफ्रायबो सांग्रांथि होदों इन्ड'नेसियायाव। बेराफारसेथिं श्रीलंकायाव दैबाना आरो हा गिसिगानाय जानायजों थैनायनि सुबुं अनजिमाया गोबां बांदों। हाजो ओनसोलाव हा गिसिगानाय जाथाय जानायनि थाखाय थैनायनि सुबुं अनजिमाया बांसिनै बांदों। सिलिं एमेन्डमेन्ट बिल 2025 खौ आसाम एसेम्ब्लिआव पास खालामबाय, जायनि गेजेरजों आसामाव थानाय 3,30,000 साहा बागानिया नखरफोरा हानि पाट्टा मोननो हासिगोन। बे थांखिखौ आसाम केबिनेटआव लानायनि उनावनो जेरैथिंबो रंजानायनि थासारि, साहा बागानियाफोरनि गेजेराव जेरैथिंबो रंजानायनि थासारि। बमा गावनानै आसाम सोरखारनि बे थांखिखौ बरायदों आरो रंजादों बिथांमोना। बिसायख'थिया खाथि जानायनि थाखाय आसाम सोरखारा आसाम एसेम्ब्लिआव बा केबिनेटआव माखासे थांखिफोर लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। अरुणोदयनि राङाबो बांनो हागौ, 3,100 रां जानो हागौ। अरुणोदयनि रां बांहोनायखौ लानानै आसाम एसेम्ब्लिआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो MLA अखिल गगैनि गेजेराव गोबां दान्थे-बिदान्थे जादोंमोन, जेराव अरुणोदयनि राङा 3,100 सिमबो जानो हागौ होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों आरो जानुवारि दानाव गोबां बिथांखिफोर फोसावगोन, जायखौ खोनायोब्ला बेरेखा दोलोआ बिसायख'थि गेलेनो थाखायबो गिगोन होननानै बुंथियो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।